जों बा आसो बुका देंलां तमाबो सिनि बां kaham तमाबो हामया बाके फिउचार kaham ओंनाय बाके फिउचार हामया ओंनि थांनाय बहायनो तैसारे जों वान सवानि रोंलिया ओं थांला आसोदो जों बा बुका ओंलां तिनि हायो नगो जों नगै दङ 40 फेमिलि जिनि एडिसि एरिया बिसिङावनो पानि सागर दिगिवावनो इलिगेलि बाबेनो दाबो कैप्चार खायै दङ र हनै जों निउस रो नुग्लायै दङ ओंखायनो एडिसि एरिया बिसिङ फानोसि जिनि एडिसिनि गभनि पावार जिगोरै स्टेटनि यागोसि पावार ता स्टेटनि इच्छा स्टेट गभनि इच्छा स्टेट गभ जदि इ बरनो जागारो नाय हिम मुसु खांखेनो स्टेट गभ बरनो जागा रवैसिमानो ता एडिसिनि थानिवरखेनो पावार जिगोरै रवानि मुसु yang फासे एडिसिखेनो कुनो फासे खायमानिया ओंगो बनि बाङैनो एडिसिओबो एडिसि गभबो लेन्ड पावार नानि बांनि एकर्ड साइन रलायबो किनो एकर्ड जदि इमप्लिमेन्ट ओं थांखांखे तिनि हायो एडिसिनि यागो पावार ओंखामो एडिसिनि यागो पावार ओंखांखेनो हे रमाया अर जागाव हुंखांखेनो रयाखेनो तंमा खामो के एकर्ड बसुबो जिनि बाङै काहा ओंै थां बसि बनो फानसि बुसिया खायवैसि पद्रे पर बबा ग्रानो हाया हलायबो पार्टी न हाया हलायबो पद्रे पचिनि बां बाके फ्यूचर हावै थांनाय चिनि बां तमाबो काहाम तमाबो हामया बनो सारे जों बुसि नालाय मालिया आसुक दे जोंबा बुका ओंला दिनै हायो स्टेट गसेला हान जदि बरनो जागारो नाय हांखेनो अपोसि खायथाय ओंलाय थांनाया मारया हनैनो अपोसि मा खायलायबोनाय लामा से मा लामो लायबोनाय चिनि मिनिस्टार चिनि एमएलए तंनाय चिनि एमडीसी तंनाय एगेन्स्ट मा ओंलायबोनाय जदि रना हिंखा ओंखेनो जों फातारसे मा लामो लायनो आसनो फासि के वान सयनायसिदि लैंड पावर करिनो बमा हाय जागो जों ओंै तंखाना के उ लैंड पावर रो एकरो सुजाक दङ लैंड पावर रनाय हनै बनो फानो दे बुजिया आसुदो जोंगा बुका ओंला आसुक दे नों बुका ओंलां नों तिप्रासानि बां बाके फ्यूचर हामै थांनायसो नों सायमानलिया आसुदो नों बुका ओंलां आसु सादों वान सवानि रोंलिया ओंला वान सवनिलाय निनो साकसांना नों गेन बांजा गै दङ वान सवनिलाय आसु सादों वान सवानि रोंलिया ओंला